हेल' एभ्रिवान, नोंथांमोना आंखौ सोंबाय थायोमोन ना फेब्रिकफोरखौ माबेनिफ्राय लायो आब' होननानै गोबाङानो सोंहरो। बिनिफ्राय दिनै आङो हलसेल स्ट'रखौ खिन्थानो नागिरदों। बे हलसेल स्ट'रानो नैबे बेनाराव नुनायानो हलसेल स्ट'रनि नेमा। बेनिफ्राय बियो नलबारियाव दङ आरो आं नैबे हलसेल स्ट'रावनो लांफैबाय थायो, नलबारिनि मुन्ना बटम एन्ड सिल्क हाउसआव। बेनिफ्राय बिगोमाया जाहैबाय नैबे बिथाङानो। बेनिफ्राय मोजां मोनो नालाय आं बांसिन बे मोनसे हलसेलनिफ्रायनो लांनाय जायो आरो बेवहाय सारिनिफ्राय लानानै मेखेला सादर जिखिनि नांगौ एभ्रिथिं, ब्लाउसनि जाखिनि नांगौ बा कुर्तिनि फेब्रिक, ब्लाउसनि फेब्रिक, लाइनिंनिफ्राय लानानै लेस, पटि, लोटखोन, दरि बायदिसिना गासिखौबो मोननाय जायो बेवहाय। बेनिफ्राय नैबेफोरबो गासिबो ब्लाउसनि बा कुर्तिनि फेब्रिक दाहाय आङो लागासिनो दङ। आं बांसिनानो बेवहायनो लांफैयो आरो गोबां टेलरिंनि इकुइपमेन्टसफोरबो मोनो आरो बेवहाय।